हेल' लोगोफोर, खुलुमबाय बयनिसिमबो। दिनैसो भिडिअ लाबोनो रोंबाय लोगोफोर। ओमफ्राय जोङो दा लिसु खागासिनो दङ आयं मोनहानाव। ओमफ्राय जोङो लगायनानैहाय जागोन आरो लिसुखौहाय। देखायदो। बा जिनिनियो दे नोंनि दायो। आयो गोथांहां थाबायहाय नैयो। नै गोथांसोमोन मोनाखैमोन। जोङो लिसु खाखांनानैहाय न'आव फैबाय। ओमफ्राय जोङो दा खाजि लगायनानै जानोसै नानिजों आंजोंहाय। अननानैहाय बयबो जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि भिडिअखौ लोगोफोर। नै बेयावहाय जोङो जिरनानैहाय दोनगोन बे थुरसियावहाय। ओमफ्राय नै संख्रि लाबाय, बानलु लाबाय, ओमफ्राय नै मा होनो सामब्राम गुफुर लाबाय नै। जोङो दा लगायनानै जानोसै आरो लिसुखौहाय। जिरायद'। बे थुरसियावहाय दोननोसै आरो जिरनानै दे। थुरसियावहाय जिरनानै दोननोसै ज'नो। ओमफ्रायो बेखौहाय बिजिरनानै बोखाजोबनानैहाय मोदोमखौहाय बोखानानैहाय लगायनानै जानोसै आरो। गोथावनो ने। संख्रि होनानै फानलु होनानै खाजि लगायनानै जानोसै। लिसु खाजि। दिसथाब थाम्फैयाबो। बरिया गोदै। गोदै दा? खर'आनो गिसिसावसो नै। बुरजा दंबावो नै। बेखौहाय जिरनानै लाग्रोजोबनोसै जों। जिरनानैहाय लाग्रोजोबनोसै ओमफ्रायो खाजि लगायनोसै। आंनि फेभरेट लिसुआ। नै लोगोफोर जोङो लिसुखौहाय जोङो जिरनानैहाय लाजोब्बाय। ओमफ्राय बेखौहाय दा बिजिरनानैहाय लाजोबनोसै आरो। बेखौहाय बिजिरनानैहाय लाजोबनोसै। नै बिदि बिजिरजोबनोसै आरो। ओमफ्रायहाय खाजि लगायनानैहाय जानोसै। खर'आनो गेसाव गोजाहाय नै। जोंनि नानिया जिरनो रोंखायो माथो मोजांनो।
होनला जिरबाय थानि लोगोफोर जिरखां नै जोङो दा लिसुखौहाय बेबायदि बिजिरनानैहाय लाबाय ओमफ्राय दा जोङो बेखौहाय लगायनोसै आरो फिसाबो गोलैबावगासिनो ओरैहाय आंना दाहरजायानो बरिया गोथाव जाबाय ओमफ्राय जोङो दा लिसुखौहाय लगायखांबाय लोगोफोर नै बरिया गोथाव जाबाय ओमफ्राय जों दा जानोसै जादो आंनि जादो गोथाव दा Sama ada mana bisa? Bisa. Itu bisa. Ada di mana? Sama dengan ayo sini bantu kan ya ओमफ्राय जोङो दा लोगोफोर दखानावहाय थांनो नागिरदों आरो बेलासि थान्दा सावनायनि लादु जाहैनो नागिरदों जों आब'जोंहाय नायलांबाय थादो लोगोफोर जोंनि भिडिअखौहाय जोबजासिम दा दखानावहाय गामिनि दखानावहाय लादु जानोहाय थांगासिनो दं आरोना नै जोङो दखान मोनबाय जोंहानि गामिनि दखान बेनो आरो नै फिसानो मा नांगौ मोनजोबो बेयावनो मैगंबो मोनो लादुबो मोनो गोथाव सावनायनि आइनि दखानावहाय दे Sini dong labu baik dong kawan saya. Nunggu dong sangadeng. Mau coba mbak ini. Alu sop saukasnya nih. Piazi alu sop. Cepat mati ya. Nah. Bisa tidak? Này được sao? Ayo thấy rất sini giờ ayo. Thấy chưa? Bisa ba? Terus tak? Keding gungkurang atai? Bila bisa tu? Sini tidak? Pas sini? Bisa tidak? Rồi. Mà bà chị thấy? Sini? Rồi. Thấy sao đấy sao cô? Thấy sao đấy? Thấy đúng rồi đấy. Dạ nên chị ăn cả cô. Có mì吃的不？别小心当，别小心呢。一个篮子。
Nó dahulu para gede menakin deh. Tahun dahulu para gede menakin lebih. Para gede menakin deh mah kau. Be, bayarnya tua, kan dia dosa, lagi tempat ini kan kalau dah, lah, buat apa yang Di sana. Fish. dia kalau makan, Lại thầy dâu. Mấy cái điều muốn ăn thầy dâu à? dah, saya sudah dah dengar. Bé, khang mà bác, Shirin khang ăn được này như nào? Bác, thôi chứ khang được. Ô bé sợ xin thầy. Này bé. Cô là này xin nào nha. cái sầu ghét à? Hay xem núi nhau xem xem học là gì sao? Cái đại chúng cái gì Cô là xin. mà cái thứ chưa? Hai đi xin nào. Ở đâu vậy? Ở đâu? Mà cá bị lại. Cá nữa. Đây là cái phơ thầy du là bay thầy du. Đây, Boria mezang thầy du ạ. Thầy du có một lá bên đây nè nhỉ? Đây. Omra đi hai lichu. Cái này piazi, alu chips. Đây lichu ạ. Ở đây bay đi cơ đời. Ở đây bay đi gede khai nè. Này. Ta già nó xe rồi đó. Thầy bá zura này piazza. Rajipur thầy bá zura. Alu sip sabu thầy bá zura. Dam komi menjaya जों गामिनि दखानावहाय. Ani, थांगासै? औ दे, बाय बाय. लोंखांबायबो बे देनजारसो. थाब लोंखांखायो. लोगोफोर लिसुआ जि गिदिर आरोना लिसुआ मबाइलावहाय फिसाल' नुबावोसो जे गिदिर सालानि बायदि जि मोजां ओरैहाय लिसुबो जादों साहाबो लोंदों Oh, try aku dah nombor besar. Thầy bá zora, piazi thầy bá zora. Khang đó này vậy.